खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। BKWS नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा रायजो राजाफोरनि उसुबिदा थासारिनि सायाव खौरां लानो दावबायहैदों। धेमाजि जिल्ला जनाय रामधन दिखारी गामि पन्चायतनि बेन्दोंआव थानाय बग्रिगुरिनिफ्राय थाखाबारि, बिष्णुपुर, मलान लंका, नावखाथा थांनाय गुबुन साखाथिनि गामियाव BKWS नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा रायजो राजाफोरनि उसुबिदा थासारिनि सायाव खौरां लानो दावबायहैदों। मख'नो गोनांदि मिहिनेश्वर बसुमतारी बिथांनो बग्रिगुरि गामिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना दैलांनि समाव फरायसा फरायसुलिफोरा फरायसालियाव बग्रिगुरिनिफ्राय मलान, मथान, उलुनि थुरिबारिसिम थांलाय फैलाय खालामनो आरो रायजो राजाफोरा हान्था मेलायाव थांनो सुबिदा खालामनानै होनो थाखाय BKWS नि रां बावजाजों गंसे दालां बानायनानै होनो थाखाय खावलायो आरो जनाय दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारि रामधन दिखारी TMPK नि बिबानगिरि बिथांमोनाबो BKWS नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथांखौ लोगो हमनानै ओनसोलनि सुबुंफोरनि थासारिखौ सुस्रांनांगौनि थाखाय सावरायलायो। बेजों लोगोसेनो गेजेर जनाय दखरानि बेन्दोंआव थानाय जनाय सहरनि साखाथि गालिकसारि गामियावबो रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै बर' रायजो राजाफोरनि गाज्रि थासारि जेरै लामा दालां दैबानाजों खुरखानानै रायजो राजाफोरखौ उसुबिदाय भुगिनांनायनि सायाव सावरायो।